TWF ni foundation deno kitingai chasra raja kharaguli ni TWF tangnogo khlaijaka kaisa kokthum panda o koknarakha TWF ni achukphang Monihar Deborma kokthum panda o koksanani thangai TWF ni achukphang Monihar Deborma sawi khanarakha fainai 6 June salmari o fai sok fainai TWF ni songsajakmani sal aboni bagaina harjagai tongo dalbidal samung butang asalo hasteni dalbidal amsani TWF ni adong juksong borokni amsayo flag hosting khlaimani yaglon wai auditorium hall nogo fai panda o manjak fainai Ashalni pandawa narwai okra angai fai manjak fainai bobagra product Kishore Deborma abo haikeno bonokari bo pandawa manjak fainai TTA disini joto EMT MDC rokno khobai YTF TISF tei TCF ni joto adong rokhni shaka TWF ni ajukphang Monihar Deborma sal total dari ini salo ini bobagra no kulmanya karo tai ini orang resmi kajian Sini TWF ni advisory board ni chairperson sini borong ganang madam Pavitra Bhakti Jamatia tongo sinoro tongo sini secretary buku Budulakshmi Deborma preparatory committee ni convener buku Kita Deborma joint convener buku Ati Jamatia ba buku Sapna Tiria tai sini advisory committee ni buku Momata Botongo tai jok to buku song tongbayo borok jok to sini TWF ni samu tangkrak jok song tai ani media ta buku song borok no belai o ektarik ni salo sambaya karo sini norok no maring mani karon hingga opose sini bubatra singno Kipramo Thani kaisa wings guri gede TWF Tripura Women's Federation ini kaisa সংগঠন খাইরিকা o সংগঠন খাইরিমানি district tampungnai beskang 6 tarik Jun 2024 आज 6 tarik Jun जों TWF Central Committee rok meeting खालायलायो जों kaisa decision najakha taklayni foundation de जों सारा त्रिपुरा राज्योआव खालायो प्रत्येक ब्लक नि एबा डिस्ट्रिक्टआव खालायलायो जों ताकलायो सेन्ट्रलनि बाबे मुलुंगो जों नय अडिटर नय फलनगनो जों ओ प्रोग्रामनो जों खालायलायसिनाय नै वान सप्लायखा आबोनो सारा त्रिपुरा राज्योनि 12टा डिस्ट्रिक्ट जोंनि गोजान डिस्ट्रिक्ट दंमानि जोंनि बुकुसं 44टा ब्लक कमिटि दंमानि गोजान जोंनि बुकुसं भारत जतनो media थ्रुते रमनो कबक जाओ नरक जे खाइमानसा जोंनि 6 तारिख जुन 11टा नि समय जों मिटिं स्टार्ट खालायनाय जोंनि बानासि सजाकनाय आबोनि सिगांनो नरक सफायनायनि बादै घुमुलंग नहायो नरकनो कबक जाओ ताइ ताकलायो जोंनि आगिने हायनो जोंनि आबोबाग्रा जोंनो संजावै रिनाय TWF नै बुं खारै रिनाय जोंनो संगठन संजावै रिनाय जों बोबाग्रा दंनाय जोंबा जोंनि फाउन्डेसन देव ता जोंनि जत्त बरं गोनां मन्त्रि कताल दंग खरकनि MLAs दंग जोंनि ताइ EM CM MDC चेयारमैन जोंनि बरं गोनां पार्टीनि प्रेसिडेन्ट त्रिपुरा मथानि जोंनि मेन कखनखाय CWC CAC borokni joto adom song tongbaini chini jara frontal organization jonga hai TWF bahaina chini tongo YTF TCF chini aro tongo TISF borok no bosong invite khlainai borok bo khai ma khlainai chini o program bo tai taklai ni program jong galai theno chini je mansak jong नाइट्रक लाइट खालामो ओमफ्राय जों नाइट्रक लाइट दङ आबो जों सेन्ट्रेल कमिटि सिनि नाइट्रक खालामनो हिमाबाय इया नरक पाल जत्त डिस्ट्रिक्टनि जत्त ब्लकनि बुकुब जंखायै जोंनो ओ प्रग्रामनो मोजां दिनानै नांगौ जाय जों आसायमानि साल' बो बाहायखौ दंथ' दिनै बुकुब जं ताम खालायलांखा दिनै बुकुब जं ताम खालायिमान जों नुखुंगो जेमन जों सामं खायमाने हायनो Chini राजनैतिक नुखुंगो बाहायनो जों बुबाग्रानो लगिरिनानि थांमानि नुखुंगो
जों बेलाय नो साक्सेस जोंनि दङ जों TWF आबो अ साक्सेस निबो थाय जों 3 बोसोराव थायदा मानखा 3 बोसोराव जों TWF निबो थायदा मानखा जों बुबाग्रा जों आबोनि बागै जों बेलाय खेनो प्राउड फिल खायो जों TWF दाम माले MLA खरक नि मानजा जों TWF नि जों जोंनि MDC प्लस EM खरक जा मानजा TWF नि आबोनि बागै नो जों ताकलायनि जोंनि फाउन्डेसन देवो जोंनि बुकुक सं रोजाबना गोरों दं रोजाबना सुइना गोरों दं पट ब्लग पट मा गोरों दं ताकनानि गोरों दं बुथाय गोरों बुमुल गोरों दं अबाहाय गोबां मोजां जानि टेलेन्ट बुरैतो तै वारकनि वामु वानानि गोरों दं बरकनो आं गयले जों बाय गोरों दि जों नरकनो चिकन सापानो नरकनि रिंमानि न जों ता बे वारना बागै या बाय रिंनानि बागै जों TWF सेन्ट्रेल कमिटिबो जों रेडि दंनाय आबोनि बागै खाजानि बुकुकसं आं जतनो नकबो नरक मिडियानि बिसिंतिकै ओ जोंनि प्रेस मिट खालामनानै लिखमानि लगे लगेनो 6 तारिखआव नरक रेडि दंदि नरक 6 तारिखआव जोंनि हुमुलुं एडिसिनि हेडक्वार्टार हुमुलुंगो नआयो फादि जत्तो जोंबाय बाक्सा जोंनि बिसिकताम खामानि TWF बेलाय खेनो बिसिकताम साक्सेस ओंखारनो जों साक्षात प्राउड खायो दाय बुबा आ प्राउड जोंनो खायरिनो होदे जोंनि बुबा आबोनि बागै नरक जत्तो बुकुकसं जोंबाय बाक्सानो के बजानजानि ब्लग खालाया फाउन्डेसन दे के बजानजानि डिस्ट्रिक्ट फाउन्डेसन दे खालायाबो जों पालखाय ताकलायनि बिसिबो जों आगो जोंनि हुमुलुंगनो जों एडिसिनि जोंनि खुंथाय बारानि हेडक्वार्टारावनो जों खालायलायनाय हिनो वार्कशप लायखे नरक जत्तो जोंबाय बाक्सा पालखाय खालायनानि बागै फायनानि बागै आं नक कबो ताय कैसे कबो मुहकाय जत्तो बुकुकसं न नरक फायनानि सका जानि आमचायो नियाखाबा जानि ब्लक कमिटी एलाकारो नंनि पार्टी अफिस दङ आरो खामकानो जोंनि TWF नि बान नियाखाबा ट्रेक नोटिस आवै नरक जोंनि प्रोग्राम को फायगोन नानि बागै आं नक कबो कारण जोंनि ट्रेक जोंनि सिनेमो जों TWF जोंनि सिंजामा आबो जोंनि ट्रेक कारण जोंनो बुबाग्रा सिनेमो गोबां मारिखा तामरिखा एमनकि राइटिं प्लेट बेस्ट कान्नानि माला गरी होइते गोबां मासिन नरिखा जे नरक कायसा संगठन गाहाम संगठन गुबुयै सामखायनाय नि बुबाग्रा जोंनो मारि चिन्नरि रिमानि न जों एक नम्बर जोंनि सिनेमा हिन्दे जों बाना ओ बाना तलावो जोंनि फ्लेट तलावो जों तो TWF खायनाय र जों बाना नटिसाव बाना न गरम बुबु नरक खायनाय दि जोंनि प्रोग्राम बो आबोनो आनि कयमु जत्तनो न 6 तारिख जुन पग्यावो जों जोंनि बिसिकताम खामानि सालनो जों गाहाम खालायै बालायनायनि बागै आं जत्तो बुकुकसंनो खाबाय थायो कबक जाब पान्डावा साब मानदाना ते ओ पान्डाना रगै बमाहाय सांबोतां नायबा यासाक जाखा ओ पान्डावा आं तो साइ न थांगा जोंनि मेन हिदे तिप्रामाथन CWC सेंट्रल वर्किंग कमिटी CAC सेंट्रल एडवाइजरी कमिटी आरो तिप्रामाथन प्लस TWF नि एडवाइजरी कमिटी दङ फ्रंटल अर्गेनाइजेशन नि जतो जोंनि अक्रा रक्तंने जोंनि प्रेसिडेंट रक्तंबायने ताय फ्रंटल अर्गेनाइजेशन तिप्रामाथन 7टा दङ ताय बरखौ जतनो जोंनि ताय विशेष खायै जेहेतु जों बोरै रकनि प्रोग्राम जों आरो जों बोरै रकनो गुरुत्व दिने बुकुकसंनि न जों टेलेन्ट बनाय ताय जों बुबाग्रा तो तंनाय न बुबाग्रा जों चिफ गेस्ट Abo haikeno hasani joto tipra jogbre rokni logi logi tipra sosala rokno ba ashani pandao fai manjak fainani bagai kobo khati WF ni achuk phang Monihar Deb Burma Raja Khoraguli ni simi omitni kokthum chini khorang